आंनि बे सिलिंखार शर्ट मुभियाव गानो मोननानै मोजां मोनदों आरो जेन'बा आंखौ बेहाय लिंहरनायनि थाखाय आदा नेर्सोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोनाबो बे भिडिअखौ अनसायगोन होननानै आसा थाबाय। माने बेहाय माखासे काहानिफोरखौ फोरमायदों आरोना न'खर संसार जानायनि फारसे जेन'बा बयहाबो दामानि सोरनिबा न'खरावहाय बिसिया मोजांबा हौवाया गाज्रि, बिसिया मोजांबा फिसाया मा होनगोन गाज्रि बिदि जा बेखौ फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ लानाय जादों आरो फोसाबनो हागौ माने भिडिअखौ नायबानो गावसोरनो एसेबाबो गावसिनि आखलफोराव हाबदोंबा एसेबाबो बुजिनो हागोन आरोना। आङो शर्ट मुभिखौ गाबोनायाथ' गोबाङानोसै ओमफ्राय मुभियावहाय ओरैनो मोननैसोल' दं आरो साइडआवहाय मोननै सिलिंखार शर्ट मुभियाव गाफैनो मोननानै जिखिनि सिगां समाव जेबायदि आंनि भिडिअखौ नायबोदों आरो नैबे सिलिंखार शर्ट मुभिखौबो नायगोन होननानै आसा थाबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय थाग्रोबाय। दिनै आङो रायजो राजानो बेखौनो मिथिहरहोनो सानदों, दिनै जोङो मोनसे बड' शर्ट मुभि फिल्म लानानै फैगासिनो दं। बेखौ रायजो राजाया थाबैनो नुलांसिगोन आरोखि। जोंनि नैबे फिल्मनि शर्ट मुभि फिल्मनि मुङानो जादों जोंहा सिलिंखार। बेयाव जोंहा मेन रलखौ लादों, एक्टरा आंनो जाहैबाय। आंनि गासिबो माबाफ्रा एक्टिंफ्रा पार्टआ आंनिनो जाहैबाय। पार्टआथ' मोजाङानो जादों, बाव जेबो कमप्लेन गैया। दुखुनि फारसे गिलु फालु मोजां सिनेमा होननानै आङो दिनैनि दिनाव बेखौनो बुंनांगोन आरोखि। बे सिनेमाखौ नायोबा रायजो राजा बयबो बाव मोदै गजोबगोन। फिल्माथ' बिराद डेन्जार जाखाबाय। बे फिल्मखौ दिहुननायनि खारनानो जादों जोंना दा जिहेथु जुवा, एन्डिं, तास सब बाजारफ्रावनो बेफोरबायदिखौ गेलेनाय नुयो। दा जोङो समाजाव गुबुंले नुनायखाय जोङो बिनि नामावनो जोङो मोनसे फिल्म दिहुननाय जादों शर्ट मुभि। दा बेखौ लानानै जोङो भिडिअखौ बानायगासिनो दं आरो बानायै जोंना दा नैबे दा जोबनानै थांबाय, दा ओंखारसिगोनल'। रायजो राजाफ्रा साननै सानथामखौ नेथ'दो। बे साननै सानथामनि गेजेरावनो रायजो राजाफ्रा नुनो थांगासिनो दं। जा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो बेफोरजों खेला दुलाफ्रा खमायलांगोन, जों बेफोरनि फारसे नोजोर बोनानै बे सिनेमाखौ दिहुननाय जादों आरो। बे फिल्मखौ दिहुननाया जादों आंनो लिरगिरि, आंनो सुजुनाय आरो बेवहाय आङो एक्ट्रेसखौ लादों प्रलिना नार्जारि आरो एक्टराथ' लिरगिरि हिसाबै आंनो जादों आरोखि। दा बे भिडिअखौ रायजो राजाफ्रा बयबो नायनानै मोजां अनसायगोन, आङो रायजो राजानि सायाव बेखौनो आसा खालामनाय थाबाय। आङो ससियेल मिडियायावल' ओंखारनाय नङा, आङो बेखौ गोदो उन्दै समनिफ्रायनो आङो सानबाय थाखायोमोन आरो नाजाबाय थाखायोमोन। आंनो लिरगिरि जानानै आंनो एक्टर जानाय आंहा मोनसे सिन्था धारना दंखायोमोन। दिनै आङो ससियेल मिडियायाव ओंखारदाव दिनै आङो बेखिनिसिम सफैनायानो। आरो सिमाङावबो एवथुखांबाय थायो ना मारै जाखो, आङो खाथाफोरखौ खरसायाव लानानै दोंफा सुजुनानै दोनखायोमोन आरोखि। दा दिनै बे हालोदाव सफैनाया बेनि खारनावनो आं सफैनाय जाबाय। उननि समाव आङो आरो नाजालांबावगोन, मोनसे नङा मोननै, बेखौ आङो आसा थाबाय आरोखि।